माने रां मायानि रेगा पेमेन्ट मायानि बागै जों दिनै इनमा फाइका पन्चायताला मारुखा 3 मास अलरेडी जले तंहा tak sonto जों 14 दिन काम खाय माने 13 दिन पेमेन्ट दागो अबो एक्टिभ हंयाखो नेराखाय नुकजागो रां खाय अबन बागै जों दिनै इनमा फायो बो पन्चायतनि बिसिङाव नर्थ दुमसरा मनो आरडी ब्लक इनके ताकसक जरा ब्लक अथॉरिटीनि कायसासक फायनाय फैका ताकसक जरा कुनो कायसा फायाको बे नरक न जंजालने कोंनो सामने बिसिंके नरक न सब तामदि प्लायरिखा जेरेस जे सेक्रेटारि संनाय जेरेस्ट तिनि अफिस को रै अंग सेक्रेटारि जेरेस्ट दंगो बो जों ताकसंतो बनो अंग ताला रै तमन बो मोनसे रिप्लाय रो यखो ताकसंतो सेक्रेटारि मंग तमा मिथुन देबनाथ जेरेस नि रथिन्द्र त्रिपुरा बे नरक सब खायसे पन्चायत तालारि माने या कारना हेने वासो जों तो भिडियो सारजों फायाजाक जों पन्चायत तालारो माने जों खुलुगिरो या तिनि कयतानि सिमे पन्चायत बेरेबलाय 10 तानि जिमि कयता जरा दंनाय ना जों जे ब्लगनि बरक भिडियो सारजों फायाजाक जों तिनि न हटंजों सालपुंतों जोंनि न तिनि सापुं तंनाय बबो पारानि पेमेन्ट मानया कुकिलमनि पारा बरके सावो जे फान करे फान करे अबनि बागै रां हाबिया पं टाटा पं हिनि सागै जों आइ थकायतनो ताब 3 मास अलरेडी जले तंखा काम खायमानि मनिका त्रिपुरा